सिस्टारनिफ्राय आं नैबे बाथ्राखौ मिथिनो लुबैदों दिनै जे रङियावहाय गासै बड' इउटुबारफोरनि लोगो हमलायनाय हाबाफारि लादों दा बेवहाय गोबां माखासे मानसिफ्रा ओरैबायदि होन्दोंमोन जे बाहाय मोनसे इउटुबार एस'सियेसन दानाय जागोन आरो बाहाय जायफोर फैया बिसोरो इउटुबार जानो हानाय नङा बेबायदि मोनसे भाइरेल लादोंमोन आरो गोबां माखासे बेखौ लानानै सर्ट मुभि दिहुनलाबायदोंमोन आरो बेनि सायाव मा होनो सिस्टारा दा एक्चुअली आङो नोंथांखौ फार्स्टआवहाय साबायखर जासिहरो जे नोंथाङा मोनसे पइन्ट जिहेतु थिखांदों आंनि गेजेरावहाय बे दा कन्ट्रभार्सि सोलिगासिनो नालाय स' आं बुंनो सानो जे मोनब्रै आथिं थानाय जुनाराबो जिहेतु गादलिनो बिदिब्लाथ' जोंथ' मानसिसो मोननैल'सो आथिं दङ जोंनाव स' बिदिनो प्रकाश बिथाङाबो माने मिनिंखौ आलदा बुंदोंमोन खिन्थु बुंनाय रावा आलदा ओंखारबाय नालाय स' बेयावनो माने कन्ट्रभार्सिया जाबाय आरोना मेन खोथायानो जाहैबाय मिसआन्डारस्टेन्डिं प्रकाशआबो बे खोथाखौ बेबायदि मिनिं लानानै बुङाखैमोन आरो भिउवार्सफोराबो जाखौ खोनादों बेखौ लानासो रियेक्ट खालामदों स' भिउवार्सफोरनिबो जेबो दाय गैया बेयावहाय प्रकाशनिनो बुंफ्लांनाय जिहेतु एसे दाय जाबाय आरोना बेहा बुंफ्लांबाय स' जोंनि बे बड' इउटुबार्स मिटआपआवहाय जेबो बिदि थांखि लानाय जायाखै बा जेबो बिदि इउटुब बे मिटआपआव फैयाबानो जे इउटुबार होनना मानिया बेबायदि जेबो थांखि लानाय जायाखै बिथाङा बुंफ्लांदोंसो आरोना ओमफ्राय एस'सियेसन दायाखै आरो बेथ' मोनसे इन्टारनेसनेल प्लेटफर्म जिहेतु स' बेयावहाय जों नों आंहा जेबो माबा गैया माने एस'सियेसन दानो हानाय राइट्स गैया स' जोङो बेयावहाय दानाया दादों खिन्थु ग्रुपसो दादों जोङो मोनसे कमिटिसो दादों स' देट जोंनि बर' इउटुबारफोरनि गेजेराव मालाबाफोर जुदि माबा मोनसे प्रब्लेम फैयोबा जोङो ग्रुप वाइसआवहाय हेल्प खालामनो हायो खोमा बा नोंथांनि चेनेल बा आंनि चेनेला मालाबाफोर हेक जायोबा ग्रुप वाइसआवहाय जोङो टुइटाराव टुइट खालामनानै जोङो बेखौ रिकभारि खालामनो हागोन नामा बेफोरबायदि ग्रुपआव थानानै माने गोबां जेंनाफोरखौ जोङो माने सल्भ खालामनो थाखायसो मोनसे ग्रुप दादों आरोना खिन्थु एस'सियेसन नङा ओमफ्राय दा बाहाय दिनै हाबाफारियावहाय बाहागो लानानै माबायदि मोनदों दायो बिराद मोजां मोनदों आङो साक्सेस जानाय बायदि मोनदों मोनाखै औ बिराद मोजाङैनो जादों आरो जिहेतु गोबां इउटुबार्सफोरा फैदों आरो मोजाङै प्रग्रामा जोबलांबाय आरो इमान खस्थ' खालामनानै गोजाननिफ्राय फैदों जेरैहाय जनाय धेमाजि बा बिथिं उदालगुरि बाक्सा चिरां क'क्राझार आरो लोगोसे बेंगलरनिफ्रायबो मोनफैदों आरो गुवाहाटीनिफ्रायबो फैदों स' बिराद गोजोननाय मोनदों आरो आङो बिराद मोजां मोनदों आरो जोंना जिमानखिनि हल दंमोन बे गासैबो फुल जाखादों माने मोजां मोनदों आरो आङो स' आंबो दिनै मोजां मोनबाय थारमाने आङो सिस्टारखौ लोगो मोनफेराखैमोन बै बारा कुसुगाव थांदोंमोन प्रग्रामाव इउपिपिएलनि प्रग्रामाव बाट आं थांनो हायाखैमोन लोमजानानै बावहाय लोगो हमनो सानदोंमोन हानाय जायाखिसै आरो दा आं सिस्टारनिफ्राय मोनसे बाथ्रा मिथिनो लुगैबाय दहाय मोनसे बाथ्रा आं खोनानो मोनदों जे मा नोंथाङा मोनसे भिडिअ होनायावनो 10,000 सानसेयावनो साबसक्राइबार मोनदों होननाय बे भिडिअनि मुंखौ बुंनो हागोन नामा जेनेबा भिउवारफोर नायो एक्चुअलि आङो फार्स्ट टाइम जिहेतु भिडिअ बानायदोंमोन ना कान'का रिजर्टनि माने बे ब्लगिंआनो बानायदोंमोन आरो माने आं फार्स्ट इउटुब चेनेल खेवनानै बेखौनो फार्स्ट आपल'ड होदोंमोन आरो ओमफ्राय एसे एनै जेनेबा आङो बर'नि फिल्मफोराव बा मिउजिक भिडिअफोराव खामानि मावखानाय हिसाबै माखासे मानसिफोरा सिनायो हिसाबै बेखिनि साबस्क्राइबारखौ आं मोननो हादों आरो फार्स्ट डेआवनो स' बिनि थाखाय आङो दुलाराय बर' माहारिनि जिमानखिनि मानसिफोर दङ बिथांमोनखौ आं साबायखर बावहरो जे नोंथांमोननि दारैनो आं दिनै एसेबांखिनियाव दङ आरो आदसा सिस्टारा मोनथामबो इउटुब चेनेल दङ मारै सालायो मोनथामबो माला समाव इडिट खालामो माला होयो आसरित मोनो थारमाने माने आलदा आलदा नालाय कन्टेन्टफोरा बे गेमस्रि दैमारियावथ' आंनि लाइफस्टाइल ब्लगिं थाबाय ओमफ्राय मोनसे जिडि प्रडाक्सनावथ' जेनेबा बे मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ होनाय जायो नालाय ओमफ्राय मोनसेया जाहैबाय गेमस्रिस ब्लग बेवहायबो आं हिन्दीनि होयोमोन सिगाङावहाय ओमफ्राय आंनि बांसिन माने भिउवार्सफोरा एसे हारसानिबो दङ नालाय बा लोगोफोराबो हारसानि बांसिन बेखायनो आं हारसायाव होग्रा जाबाय आरो दा थिगैनो दं होमबा आं नोंथांनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो हाबाय दा सिस्टारा आंनि चेनेलनि सोमोन्दै भिउवारफोरखौ माबा होनो हागोन नामा जायफोर गोदान नायो स' आं सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थाखायो जे बर'जों बर' जोंहा सापर्ट खालामलायनांगौ स' देट जोङो गुबुन हारिफोरजों कम्पेयार खालामनो हायो ना गावजों गाव स' बेखायनो आङो आंनि भिउवार्सफोरखौ बा आंनि साबस्क्राइबारखौ आङो रिकुवेस्ट खालामो जे बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामथों आरो लोगोसे जों बयबो सेम स्टेजावनो दङ बिथाङाबो आंबो स्ट्रागलसो खालामगासिनो मानो होनना बुङोबा गुबुन हारिनि साबस्क्राइबारनि अनजिमाखौ नायोबा जों जेसेबांखिनि बर' इउटुबार्स दङ बेफोर एसेल'सो बेखायनो जेनेबा जों गावजों गाव कन्ट्रभार्सि जालायालासिनो इउनिटि जानानै बयबो सापर्ट होलायलायोबा निस्सय जोंबो गुबुन हारिफोरनि बायदि सानसे समाव साक्सेस जानो हायो खोमा बेखौ लानानैसो दिनैनि बे माने गेट टुगेदारखौबो खालामनाय जादों आरो बेनोसै आदसा आं ओरैबायदि नुयो आरोना बर'फ्राव दासिमबो 1 मिलियन साबस्क्राइबार मोनाखै आं मोनाखै दा जानो थांगासिनो माने बर'फोरा दङ खिन्थु बर' रावजों बानायनानैसो दासिम
आरो जायाखै, औ। जेनेबा बिब'इस फंबाया दङ खिन्थु बेबोथ' हिन्दीयावसो बानायो नालाय औ जेनेबा बर'नि बानायनानै दा गैथ'आ आरो निस्सय उननि समाव जेनेबा पपुलेसना बारायोबा निस्सय जागोन खोमा औ बेनोथ' माने एक्सुलि प्रब्लेमा मा जों जेरैबायदि बानायो भिडिअफोरखौ हारसाफोरनियावबो बिदिनो बानायो खिन्थु बिसनिया माने नेपालिफोर आदिबासि बेंगलि बिथांमोनाबो नायनाय जाहैयो बेखायनो माने बांसिन जायो आरोना भिउसआबो बांसिन जायो साबसक्राइबाराबो बांसिन जायो खिन्थु जोंनि बर'निबा मा बर'फोराल' नायनाय जायो आरो जोंनि बर'फोर नायबाथ' एसेबांखिनि जाखानाय नंखाया बेखायनो आरो दा मा होनबावनो दा सोरनि भुल दा मिथिनानै मोनला आरो आसामावबो जुदि जेरैबायदि जों गुबुन जायगायाव थाङोबा आसामिसजों रायलायो बे आसामिसजों रायलायालासिनो जुदि जों बर'जोंनो रायलायनाय मोनबा गुबुन जाथियाबो जुदि बर'